आंनि बिमा बिफाया जोंनि रिलेसनखौ आगोलनिफ्राय मिथिगो आगोलनिफ्राय मालाबाबो मिथिया बि गासैबो खोथा मिसा बाथ्रा बुंदों खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ दायो ससियेल मिडियायाव जुरि बर' सिस्टार आरो सन्जिब बसुमतारी आदा बिथांमोना जाबायदि दावराव दावसि जागासिनो दङ बा दावराव दावसिखौ बिथांमोना ससियेल मिडियायाव फोसावगासिनो दङ दा बिथांमोननि दावराव दावसिनि गेजेराव सोर सासेनिया थार सोर सासेनिया गोरोन्थि बेखौ पाब्लिकआ बोरै मिन्थिनो बि बुङो बिखौ आरो बि बुङो बिखौ अब्ला पाब्लिकआ बोरै मिन्थिनो सोर सासेना थार आरो सोर सासेना गोरोन्थि थ' जुरि बर' सिस्टारा जाबायदि पस्ट फोसावदों बा जाबायदि बाथ्रा बुंदों दायो बेनि सायाव सन्जिब बसुमतारी आदा बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों थ' बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै लादो आं आरो ससियेल मिडियायाव फैफिनदों मानोना जुरिया आरो मोनसे पस्ट होबावदों जुरिया बेयाव बुंदों जे आंनि बिमा बिफाया जोंनि रिलेसनखौ आगोलनिफ्राय मिथिगो आगोलनिफ्राय मालाबाबो मिथिया बि गासैबो खोथा मिसा बाथ्रा बुंदों जेतिया जों फार्स्टआव I think 9 months बा 1 year जासिगोन थिग दुर्गा फुजानि टाइमाव I think इनि आगोलावबो जानो हानाय 1 year it's 8 months जाबाय आरो बेनिफ्राय बेयाव लोगो मोनदोंमोन बेनिफ्राय जों अडिअ डाबिंनि कारणे जोङो थांदोंमोन बेनिफ्राय अदालगुरियाव थांदोंमन अडिअ डाबिंनि कारणे आर्लसनियाव बेनिफ्राय जों फैनायाव सानैयाव ओंखाम खेबसे जालांदों आरो जों अकल बिखौल' नङा सोमखोर आरो जुरि सानैखौबो लाबोनानै सानैनाव ओंखाम बोथिसे जाहोदों बेयावनो बियो खेबसेल' सानैयाव फैनो मोनदों आइ आफाखौ लोगो मोनदों बेनिफ्राय रायजोफोर नोंसोर गासिबो मिथिखाबाय बियो हाबा जानाय गथ' थाखानाय बेयावनो प्रमान जाखाबाय बियो आंखौ इमान दिनै थगायनानै आंजों मोजां मोनबाय थादोंमोन खिन्थु आंखौ खोमसियाव लाखिदोंमोन आरो बियो रायजोफोर नोंसोर गासिबो मिथिखाबाय जे बियो सासे हाबा जानाय हिनजाव बि जितु WhatsAppआव